हरनि 9 बाजियाव सासे गथ'आ गावनि बिमाखौ नागिर नागिर गामि गेजेराव थांनानै बयनावबो सोङै सोङै नागिरना मोनैयाव गामिखौ एसे बारलांना नायबाथाय बे नुबायदि साब्रै मानसिया बिनि बिमाखौ आखायाव फारनै सानै आरो आथिं फारनैयाव सानै हमनानै माने दिखांना लांगासिनो दं आरो बे नुबायदि बिमानि मोदोमाव एसेबो जि गैया। बेखौ नुनानै बियो बिसोरनि एसे गोजान गोजानै उन थांनानै नायखुमाबाय थाबाय मा खालामो बिसोरो। आरो बै मानसिफोरा गामिनिफ्राय प्राय 500 मिटारसो गोजानाव लांनानै बिसोरो लोगोआव गंनै खदालबो लांफादोंमोन। बिदिनो फोथाराव बे हायाव दोननानै सासेनि उनाव सासे माने बै हाखर जावनो हमबाय आरो बे गासै माबाखौ बेयाव जि जाबाय दोङो गासैखौबो बै फिसालाया एसे गोजानाव जनानै नायगासिनो दङ आरो फिसालाया ना सोरखौबा लेंहरदो मददनि थाखाय ना होख्रावदो जेबोखौनो माने खालामनो हायाखै। बेयो जनानै आरामसे नायबाय दङ। बेयावनो सासे मानसि बै साब्रैनि गेजेराव सासेया बुंबाय जे आं बेखौ फबनायनि सिगां आरो खनसेबाव आं बिजों गेलेबावगोन। बिदि बुंनायाव बै साथामा रागा जोंबाय, दयनिफ्राय नों इमान माबाबाय आरो दाबो नोङो माने अहायाखै बेफोरबायदि बुंनायाव बै सासे लोगोआ एसे रागा जोंबाय। रागा जोंनानै बियो होमबा नोंसोर जि खालामो खालामबाय था आं थांनोसै बिदि होननानै बियो माने थाबायलांबाय गामिथिं। ससे थांनायनि उनाव बियो नुबाय जे फिसालाया बे हिनजावनि फिसालाया बेयाव लामा जिङाव जनानै नायगासिनो दं। बे गिनानै लोगो लोगो खारबोफिननानै बै साथाम लोगोखौ बुंबाय जे ओरै थोरै बै हिनजावनि फिसालाया बैयाव जनानै जों जा मावबाय दोङो गासैखौबो बियो नुगासिनो दं, दा मा खालामो खालाम। खुलुमबाय रायजोफोर, दिनै लाबोलायबाय नोंथांमोननि थाखाय आङो गोदान मोनसे क्राइम स्ट'रि आरो जा एकदम रियेल स्ट'रि। बियो इउपिनि आलिगड़ सहरनि बे घटनाया आरो बे घटनाया जादोंमोन 2016आव। भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हरनि 9:30 बाजियाव सासे हिनजाव मानसिया न'खरसे मानसिनाव थाङो आरो थांनानै बिसोरनाव माबा मोनसे बेसाद बिनो होननानै थांदोंमोन बियो। आरो थांनानै दरजाखौ खुलिनानै खेंनानै नायबाथाय बेयाव सासे 12 बोसोरनि सिख्ला गथ' आखायाव आटाबो नांनानै दोङो आरो मोदोमाव जेबो जि गैया, बेयाव थैनानै गोलैना दं। बेखौ नुनानै बे हिनजाव मानसिया हिनजाव मानसिया बिसोरनाव माबाफोर बिनो थांदोंमोन, बै हिनजाव मानसिया दावराव खालामनो होख्रावना होबाय, दावराव खालामबाय आरो बिदिनो लासै लासै मानसिफोर गामिनिया सासे सानै ओरै फैनानै जमा नांफैजोब्बाय। जमा नांफैनायनि उनाव लोगो लोगो पुलिसनोबो फन हरबाय। पुलिसाबो बुंबाय माने फैगासिनो दङ 10 मिनिटनि उनाव बिदि होननानै बुंहरबाय आरो बिदिनो गामिनि गासै मानसिफोराबो माने बै न'आव जोम जाफैजोब्बाय। दसे उनाव पुलिस मोनफैबाय। मोनफैनायनि उनाव मा जादों मा खोन्था माने जेबो हमनो हायाखै, नाथाय बेखौ बयनिबो गोसोआव दङ जे बै सिख्लाजों माबा मोनसे माने गाज्रि जाथारदों होननानै। बिनि उनाव दा फिसाजोखौ बै हिनजावसा गथ'खौथ' मोनबाय बेयावनो, नाथाय दाबो बिनि बिमा आरो बिनि बिदा सासे न'आव गैया। बिसोर अबेयाव दं मा खोन्था रावबो मिथिया। बिदिनो गामियाव नागिरजोबनानै रावनावबो गैया, मोनासै। बिनि उनाव गामिनिफ्राय एसे गोजानाव थांनानै गासैबो टर्च लाना लाइट लानानै नागिरथिंबाय। नागिरथिंनायाव फोथार लामा जिङावनो फोथाराव बिमानि माने गोथैसोखौ नुहैबाय।
आरो बिमानि गोथैसोआ बिदिनो हाखर एसेल' जावनाय दंमोन, खदाल गंनै दंमोन बै जायगायाव, आरो बै बिमानि देहायाव जेबो जि थुख्रासेबो गैया, बेयाव माने गोलैनानै दङ। आरो बांसिन माने मानसिफोरा दावराव जाजोब्बाय, मा खोन्था मा बाथ्रा माबोरै बिदि जालांखो, रावबो जेबो मिथियाखै। बिनि उनाव दा सानै मोनबाय, दा फिसालानि माने फिसालाखौ नागिरनांसिगोन, फिसालाया अबेयाव दङ, मा खोन्था मा बाथ्रा। खोब नागिरबाय, नागिरनायनि उनाव बै बिमानिफ्राय एसे गोजानाव फिसालाखौ नुहैबाय। फिसालानि देहायावबो जेबो जि थोबसे गैया, जि माने थुख्रासेबो गैया, बेबो माने बेयाव गोलैनानै दङ। बिनि उनाव साथामखौबो लानानै फैबाय, आरो गामिनि प्रेसिडेन्टफोरा बुंबाय जे थाबैनो बे माने सोर बेफोरबायदि खामानिखौ मावदो, जोंनो थाबैनो हमना हरनांगो। गामिनि मानसिफोराबो बुंबाय, आरो बिदिनो बे निउसआ माने खोब माने गोसारजोब्बाय जेखैबो, बिराद दावरावनि बाथ्रा। नाथाय पुलिसा दा सोरखौ हमनो, जेबो माने बिसोरनाव प्रुफ गैया, बा सन्देहजनक रावबो गैया, सोरखौ माने माबानो। बिनि उनाव बिसा न'खरनि फिसाला गेदेर सासे दंमोन, जाय माने सहराव खामानि मावनानै जि एसे रां मोनो, बिनानाव आरो बिमानो हरोमोन। बिजोंनो बिसा न'खरा सलायबाय दंमोन। बै फिसालाया सानसेखालि माने थानायाव फैनानै सोरनिबा खोन्था लाना 6 जनसो मानसिनि माने मुं लिरनानै हरबाय। मुं लिरनानै हरनाय लोगो लोगो पुलिसफोरा खोब गोजोननाय मोनबाय, मोजां जाबाय, केसा सल्भ जाबाय, जायखिजाया बिसोरनो जागोन बे घटनानि माबाया। दा जाय 6 जननि मुं लिरनानै पुलिसनो हरदोंमोन, बिसोरखौ हमजोब्बाय। हमनानै बिसोरनि गासै माबाफोरखौ नायबाय, CDRबो दिहुनबाय, गावसोरनि माने फनफोरा अबेयाव अब्ला इखालि अबेयाव दंमोन। नाथाय इखालि बिसोरखौ गोबां टर्चार खालामबाबो माने बिसोरो मानिना लायासै जे बिसोरदि बे खामानिखौ मावदों, आरो अरिजिनेलि बिसोरो मावमाराखैमोन। पुलिसाबो बे बाथ्राखौ मिथिबाय जे नङा, बिसोर जानोनो हाया। बिदिनो बिसोरनि माने जि नेटवर्कफोरा बा मबाइलफोरनि माबाफोरखौबो नायबाय जे खालि अबेयाव दंमोन। बेखालि बे 6 जना बे गामियावनो गैयामोन, गुबुन जायगायावसो दंमोन। बिनि उनाव बे केसा लासै लासै मास मोनसे मास मोननै बिदि बारलांबाय दङ। नाथाय गामिनि मानसिफोरा खोब प्रेसार, आरो लोगोसे खाथिनि जि लकेल MLA मिनिस्टारफोराबो माने प्रेसार होबाय जे बे केसखौ सल्भ खालामनो। नाथाय पुलिसनि आखायाव जेबो माने माबायानो गैया। बिनि उनाव सानसेखालि बिराद जोमै माने SP अफिसाव मानसिफोर थाङो, प्राय 1 लाखसो मानसि, ट्रेक्टर लानानै, गारि लानानै, खोब साइकेल लानानै मानसिफोरा थांनानै बै माने अफिस मोखाङाव दावराव खालामहैबाय जे ओरै थोरै केसा दाहालागै मानो सल्भ जायाखै, बिसानि फिसालाया ओरै थोरै नाम लिरनानै हरदो, थेवबो बिसोरो माने खुला गिदिंबाय दङ, बिसोरखौ माने एरेस्ट खालामाखै, बिसोरनि सायाव मानो केस खालामाखै। दा पुलिसफोरा मिथिगौ जे बिसोर 6 जना एकदम निर्दोष, आरो जाबायदि केस बिसोरखौ जुदि माने कुनु आदालतनि थ्रुयै जुदि जेलाव हरोबाथाय जेब्लाबो बिसोर गनाय नङा। बेनिखायनो माने बिसोरो सानाखै जे निर्दोषि मानसिफोरखौलाय मानो माने बिदि जेलाव हेगारहरनो। जोङो नागिरबाय दोङो, आरो जोङो नोंसोर नागिरथारगोन, नोंथांमोना सिन्था खालामनाङा, जोङो बै सिखावखौ, जाय बे खामानिखौ मावदो, बिसोरखौ हमनानै हरथारगोन। बिनि उनाव सानैसो पुलिसा नोजोर होबायदि बै SP अफिसनि मोखाङाव जेसेबां मानसि फैदो, बै मानसिफोरनो माने बिरियानि संनानै होगासिनो दं, बिरियानि राननानै होदो, जाय जेखौ माने उखैनाय मानसिफोरखौ सबखौबो माने बिदि जाहोयै लोंहोयै पठायहरगासिनो। बिनि उनाव पुलिसफोरा सानबाय, सोर मानसि आसलते बियो, सोर बिदि जाहोयै लोंहोयै बिदि दावराव खालामबाय दङ। बिनि उनाव एसे जाज खालामबाय बिसोरो सोर मानसि। बिनि उनाव एसे नांबाय, नांनायनि उनाव मिथिबाय जे बियो गामिनि प्रेसिडेन्टमोन, माने सिगांनि, आरो मास मोननैसो सिगां इलेक्सनाव बियो जेननानै, ओमफ्राय दा बेलेग सासे प्रेसिडेन्टसो माने बेयाव
माबा जानायसै देरहानायसै आरो दा प्रेसिडेन्टआ सोलायबाय आरो बै जेननाय प्रेसिडेन्टआ बिदि गासैनोबो माने जाहोनाय लोंहोनाय गासै खरसाफोरखौ बै खालामबाय बिनि उनाव पुलिसफोरा सानबाय जे बै प्रेसिडेन्टनि मबाइलनि जि माने सिडिआर गासैखौबो माने डिटेल्सफोरखौ दिहुननानै नायनो थाखाय माने सानबाय बिसोरो आरो सानसे बिदिनो जानायसै बे मानसिनि गासै माबाखौबो माने दिहुनजोब्बाय डिटेल्सखौ दिहुनजोब्बा माने ओरैबायदि घटना माने मोखाङाव फैनायसै जे बै मानसिजों प्राय 6 जनसो मानसि राजस्थाननि आरो घटनाया जादोंमोन इउपिआव नाथाय राजस्थाननि 6 जनसो मानसिजों माने बिहा खोब लिंक आरो बै 6 जन मानसिनि मबाइल नाम्बाराबो इखालिनि डेटआव जिखालि माने बै केसा जादोंमोन इखालि माने बै जायगायावनो दं बेखौ मोननानै बिसोरो माने बिसोरखौ हमना लाबजोबनायनि उनाव माने खोब बुनानै खोब टर्चार खालामबाय नाथाय रावबो मानिया बिदिनो प्राय 48 आवार्स माने साननै नांदो बिसोरनि खुगानिफ्राय माने बाथ्रा दिहुननो थाखाय बुग्ले उनाव लास्टआव माने बिसोरो सह्य हायैयाव सासे माने बुंना होबाय जे बाथ्राया जाबाय बैदि प्रेसिडेन्ट जेनदोंमोन बै जेननाय प्रेसिडेन्टआनो खालामनाय गासै प्लेन आरो बेयो जाय प्रेसिडेन्टआ दा बर्तमानाव देरहाना दंमोन बिजों माने चेलेन्ज होदोंमोन नोङो हप्तासेल' नोङो एन्जय खालाम प्रेसिडेन्टखौ हप्तासे उनाव नों प्रेसिडेन्टै थानो मोना होननानै आरो बिदिनो बिसोरो प्लेन खालामबाय जे गामिनि सोरखौबा माने बिराद गेदेर केस माबा खालामनानै बै प्रेसिडेन्टखौबो माने फासायना होगोन बेफोरबायदि आरो बिनि उनाव बै प्रेसिडेन्टआ जेब्ला जेलाव थांगोन अब्ला माने इलेक्शना गोदान जाफिनगोन आरो जाफिनबाथाय बै मानसिया देरहागोन बायदि बिदि प्लेन खालामनानै आसलते बै भीमाखौल' जास्ट माने बुथारनो गोनांमोन नाथाय केसा ओरैबायदि जानायसै भीमाया सानफ्रोमबो हराव न'खरसे मानसिनाव थाङो आरो बै न'खराबो माने बै केसजों जड़ित न'खरनि मानसियाबो बै केसजों जड़ित दंमोन प्राय 45 इयार्सनि बै हिन्जाव मानसिया बै न'खरसे मानसिनाव गाइखेर लायनो थांबाय थायो सानफ्रोमबो हराव 9टासो बाजो आरो इखालिबो थिग बिदिनो गाइखेर लायनो थांदोंमोन थांनायाव दरजा खुलिनानै जेब्ला गिलासखौ हाजावहरबाथाय न' सिंनिफ्राय साब्रै हौवा मानसिया हमख्रबनानै न' सिङाव लाना थांनानै बिनि खुगायाव जि थोखो सोना होनानै होख्रावनो हायै बायदि जेबो आवाज खालामनो हायै बायदि माने सासेनि उनाव सासेया बेखौ रेप खालामो आरो रेप खालामबाय थानायावनो बै न'आव सिङावनो बै हिन्जाव मानसिया थैलांनायनि उनावबो बिसोरो गारा रेप खालामबायानो थायो बेनि उनाव बेखौ लाना थांनानै फबनो होनना लाना थाङो आरो लाना थांनायाव बै सासे माने बिसोरनि लोगोआनो खनसेबाव आरोबाव माने माबाफिननो गिरदोंमोन नाथाय बिसोरनि लोगोफोरा बेखौ सोबाना होनायाव बियो रागा जोंनानै गामिसिम फैनो गिरनायाव बै फंबाय माने फिसालाखौ बेयाव जना थानाय नुयो आरो फिसालाखौबो बिसोरो उनाव हाग्रा गेजेराव लाना थांनानै बुथारनानै बिनि जि जोमफोरखौ गावसोरो लानानै फैयो बिनि उनाव जेब्ला बिसोर साब्रैबो गामिखै फैबायदोंमोन फैबाय थाबा नुबाय जे फिसाजोआ माने आखायाव आटा गोजा नांलाजोबनाय आरो बिमाखौ गाबज्रि फैबायदोंमोन फिसाजोआ आरो गाबज्रि फैबाय थानायाव बै माने बिसोरो सानबाय जे इसोरखौ नुदो होननानै फिसालाया जेरैनो नुदो बै फिसाजोआबो जोंखौ नुनो हानाय बिनिखायनो फिसाजोखौबो हाग्रा गेजेराव लाना थांनानै सासेनि उनाव सासे अदल बदल माने बिसोरो रेप खालामनानै बिनि गासै जि जोमखौ गारजोबनानै ओमफ्राय बै फिसाजोखौ लाबोफिननानै गावसोरनि न' सिङावनो सोनानै दोनफैयो आरो बिसोरो दोननानै थांखांनाय उनावनो बै गामिनि सासे हिन्जाव मानसिया बिसोरनि न'खराव माबा मोनसे बिनो होननानै फैदोंमोन आरो फैनानै नुफैयोदि बै फिसाजोआ इयाव गोलैनानै दोङो आरो बिनि उनाव दावराव दावसि जानानै पुलिसफोरा फैयो बै केसा प्राय माने सल्भ जानायाव 1.5 बोसोरानो नांफ्रामदो
जायखिजाया बेफोरबायदि केसा माने आं नोंथांमोननि थाखाय मानो बानायदो बेफोरबायदि केस ओरैबायदि जाबाय थायो माने सबबो साबधान थानाया मोजां सोरजों मब्ला मा जायो रावबो खोन्थानो हाया जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो गोजोन्थों।